गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। गरेस्वराव सुक्लाय बोखाव दै होनायाव ERMनि सिङाव गासै 259 कौटि रांनि आसनिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। आरो बे गायसननायाव बाहागो लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि बोखाव दै होनायनि EM दिगन्त बरुवा, MLA जलेन दैमारि, दावबायारि बिफाननि EM धर्म नारायण दास, जौगाथाय बिफाननि EM लतेन्द्र नार्जारि, MCLA पबित्र कुमार बर', बिटिआरनि स्टाफ MCLA सानपाबती आरो गोबां थिखादारफोर बाहागो लादों। बिहार सिबां डिस्ट्रिक्टनि बाला गामियाव थांनाय रबिबारखालि बिस गोनां जौ लोंनानै साथाम सुबुंनि जिउ खहा जायो आरो 6 सुबुङा जोखोम जायो। आरो बेजों लोब्बा थानाय 10 सुबुंफोरखौ दायो एरेस्ट खालामनाय। मिथिनानै मोननाय बायदिब्ला थांनाय डिसेम्बरावबो बिहारनि छपरा डिस्ट्रिक्टआव पयजननि जौ लोंनानै गोबां सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन होननानै मिथिनाय जादों। आसामाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानाय जादों। जाय हौवायानो 14 एबा 14 बैसोनि गाहायाव हिनजावसाखौ हाबा खालामगोन बिथाङा लाइफ जेल जानो नांगोन। बे राहाखौ मानो लानाय जानाय जादों होनब्ला हिनजावफोर थैनाय एबा आइजोफोर थैनाया आरो गोरलै गथ'फोर थैनाया उन्दै बैसोआव हाबा जानायनि जाहोनावनो जादों होननानै बे राहाखौ लानाय जादों होननानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। बेखौ होबथानो थाखाय केबिनेटआव थांखि लानाय जादों। जायानो 14 बोसोर एबा 14 बोसोरनि गाहायाव थानाय हिनजावसाखौ हाबा खालामगोन बिथांखौ प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुअल अफेन्सेस एक्ट 2012 पक्स'नि सिङाव लाबोनाय जागोन। आरो पक्स' एक्टनि बायदिब्ला 14 इयार्सनि हिनजावसाखौ रावबो टाच खालामनो मोना एबा देहायाव आखाइ होनो मोना। आरो जायानो 14निफ्राय आरो 18 बोसोरनि गेजेरनि हिनजावसाखौ हाबा खालामगोन बिथाङा 2 बोसोर जेल जानो नांगोन आरो प्रहिबिशन अफ चाइल्ड मेरिज एक्ट 2006 नि गेजेरजों साजा मोननो गोनां जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। आरो बिनि सायाव पुलिस प्रशासनखौबो नायनो थाखाय बिथां हिमन्त बिश्व शर्माया बिथोन होयो। NDFB नि सुबुंफोरा रिहेबिलिटेसनखौ मोनाखै होननानै गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथांमोना फोरमायदों दि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दासिम 678 NDFB फोरनि भेरिफिकेसन जानाय मुंफोरा फैबाय होननानै आरो गासै 667 सुबुंफोरानो थालांबाय होननानै बिथांमोना दुखु मोननायखौ फोरमायदों। आरो बिथांमोना चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों बिसोर गासैबो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो रिहेबिलिटेसननि रांखौ मोननांगौ होननानै बिथांमोना खावलायदों। आसाम काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचर ओनसोलनि गपालगन्जनि मस्ट वान्टेड सिखावखौ पुलिसआ हमनो थांदोंमोन आरो बेयावनो बे डकाइतआ गावखौ बासायनो थाखाय सासे पुलिसखौ गोबौ सिखाजों एटेक खालामदोंमोन आरो खालामनानै खारदोंमोन। बेयावनो पुलिसआ बिथांखौ फायार खालामनो गोनां जायो, गुलि गावनो गोनां जायो आरो बे गुलि गावनायाव बे सिखावआ गोब्राबै जोखोम जायो आरो बे सिखावजों एटेक खालामजानाय पुलिसआबो जोखोम जायो होननानै मोनथिनाय जादों। दायो बिथांखौ पुलिसआ हमनानै देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट होगासिनो दङ होननानै रादाब मोननाय जादों। मैया उदालगुरि डिस्ट्रिक्ट टंला साखाथियाव थानाय सामापारायाव सासे सुबुङा ट्रेननि जाब्रबथायजों जिउ खोमानांगौ जायो आरो बिथांनि मुङा माइला कछारीमोन। खोनानो मोननाय बायदिब्ला बेनि खोमाया मोजाङै खोनायामोन आरो मैया फुंनि 11:50
30 रिंगासोआव ट्रेननि जाब्रबथायाव जिउ गोमानाङो होननानै रादाब मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्लाबा अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।